Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ आसाम पुलिसनि official लिंकआ एक्टिभ जाबाय एन्ड बेनिफ्राय मानो आरो बबे पस्टखौहाय रेस्ट खालामदोंमोन आरो दिनाव मानो गासैबो सासपेक्ट जानायफोरा सिआइडि नांनानै दिनाव एपइन्टमेन्ट मोनखो एबा मोननो थांगासिनो दङ आरो खायसे मोनासै स' बेनि सायाव आपडेट ABUB कनस्टेबल नेक्स्टआव नोंथांमोना मोनगोन आरो बेयाव जेरावबो बेबादि दा खालामथार देन बेनिफ्राय गोबां पस्ट नायनांगोन क्लास 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना एलिजिबल जागोन नेक्स्टआव गोदान भेकेन्सियाव दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन फै अफिसियेल वेबसाइटआव फैबाय स' अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जाबाय गाहायाव फैदों नोंथांमोना स' गाहायाव फैनाय लोगो लोगो बेयाव मोनदों नै गोबां रोखोमनि पस्ट दङ गासै मोनब्रै रोखोमनि पस्ट मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगोनो स' नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानायखौ मोनगोन बेयावनो माखासे दङ दा बेखायनो जों बे अफिसियेल नटिसखौ जों नायगोन बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन मानो आरो माबादि सिस्टेमाव बिथांमोनखौहाय हल्डआव दोननाय जादोंमोन एपइन्टमेन्ट लेटारखौहाय दा लिंकआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव थुनांगोन अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि रल नाम्बार बार्थडेखौ होनानै एपइन्टमेन्ट लेटारखौहाय नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन दिनाव जायफ्रा साख्रि मोनबाय जोबोर मोजां जाबाय स' नोंथांमोननि माखासे नेनाया जोब्बाय आरो बेनो जादोंमोन सिआइडि नांदोंमोन माखासे जाहोननि थाखाय गोबां सासपेक्टआव दङमोन 1000 दङमोन बेखौहाय खायसेया भेरिफाइड जाबाय आरो दिनैहाय एपइन्टमेन्ट लेटारखौहाय मोननाय जासिगोन डाउनलड खालामनो हाबाय दा लोगोफोर 2018 आव मोनसे रिलि ओंखारदोंमोन जेराव पस्टआ 5494 भेकेन्सिस दङमोन दा बेखौनो लानानै गोबां गोनो गोथो जादोंमोन आरो खायसेया स' गोबां प्रब्लेमाव गोग्लैनांदोंमोन जेराव कनस्टेबल ABNUB दङमोन अके डिस्ट्रिक्ट वाइसआव गोबां पस्ट दङमोन आरो एक्सट्रा नाम्बार मोनदोंमोन बे एक्सट्रा नाम्बार मोननोनो खायसे फेक सार्टिफिकेट होदोंमोन जेरै हम गार्डआनो जा VDPआनो जा बा कम्पिउटार सार्टिफिकेटआनो जा पासपर्टआनो जा बेफोरखौहाय खायसे सन्देह दङमोन बेखायनो भेरिफिकेसन जादोंमोन सिआइडि नांदोंमोन अके एन्ड बेयाव खायसे हमजादों आरो खायसे हल्डआव दङमोन दा नोंथांमोननि फरायनाया सेमान थागोन UB बा नोंथांमोननि क्लास 12 पास एबा HS पास एन्ड बेनिफ्राय AB बा नोंथांमोननि 10 पास अके आरो जुदि नोंथाङा HS पास बा मोननैबो पस्टआव इलिजिबल जागोन पार्सेन्ट नांलाया अके आरो पार्सेन्ट थायोबा नेक्स्टआव नोंथांमोना जेबो बेनिफिट्स मोननाय जायासै एबा मोनाखैमोन आरो लोगोसे सिगाङाव मोनदोंमोन अके एन्ड हाइटखौ नायखादो हाइटआ जोंनि STP आव बेसेबां दङ दा जेनेरेलाव 162.56 बाट जोंनि STP हिसाबै 160.02 सेन्टिमिटार एन्ड हौवाफ्रा बेनो आरो एन्ड हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार बे सेमान थागोन एन्ड चेस्टआ 80 सेन्टिमिटार नर्मेलाव एन्ड एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार जायथारनांगोन अब्लासो नोङो PhD आव क्वालिफाइड जागोन आरो रानिं खालामनो मोनगोन अके एन्ड बेनिफ्राय जोंहा नायोबा नेक्स्टआव माबादि सिस्टेमाव गोबां हमजादोंमोन जेरै एक्सट्रा सार्टिफिकेट लानाय जादोंमोन जेराव हमगार्ड स्पर्ट्सनि बा कम्पिउटार सार्टिफिकेट बेफोरखौ होनानै खायसे फेक होदोंमोन जायनि जाउनाव दिनैनि दिनावहाय सिआइडि नांनानै गोबां भेरिफिकेसन जादों आरो खायसेया नंगुबै जानानै भेरिफाइड जाबाय आरो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय होनाय जाबाय दा सिगाङाव सेकेन्ड डिभिजन दङबा 2 मोनोमोन एन्ड 60%नि बारा दङबा एबा फार्स्ट डिभिजन बा 74 सिम 3 मोनोमोन एन्ड 75 नि बारा दङबा नाम्बार 5 मोनोमोन सिगांनियाव आरो नाथाय दायो बोखारथ'बाय आरो जुदि पस्टआ बुरजाबा थानोबो हानाय बेखौ उनावसो मिथिसिगोन एन्ड NCC थायोबा एक्सट्रा नाम्बार मोनो बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना मेक्सिमाम 3 मोननायखौ नुनो मोन्दोंमोन दाना बाथ्रा जाबाय कम्पिउटार सार्टिफिकेट बेयावनो बांसिन केस जादोंमोन हमना ला 1 इयार 6 मान्थस थायोबा 2-1 मोननाय जायोमोन दा बेखौनो खायसे फेक लाना फैदोंमोन कर्स लाया गारा डाइरेक्ट खायसे स्केनिं खालामनानै होदों जानांगौ जायनि जाउनावहाय भेरिफिकेसन जादोंमोन आरो फेक ओंखारनानैहाय स' बिथांमोननिखौहाय हल्डआव दोनदोंमोन आरो एरेस्ट बायदि खालामनाय जादोंमोन जायनि जाउनाव साख्रिखौ मोननाय जायाखैमोन नाथाय खायसेया नंगौमोन बेखायनो दिनैनि दिनाव क्वालिफाइड जाबाय आरो साख्रिखौहाय मोननाय जाबाय अके दा बेखायनो बे बाथ्राया बेनोमोन जे गुबै कन्टेन्टआ नेक्स्टआव जाहाथे साख्रि ओंखारोबा बेबादि नोंथांमोना जाहाथे फेक होआ आरो फेक होना हमजायोब्ला गोबां खस्थ' खालामनांगोन आरो फेक होनाय लोगो लोगो बेखौ नायनाय गाइडलाइन्स दंखायो नोंथांमोना क्रिमिनेल जागोन केस जागोन आरो लाइफ नोंथांमोना बरबाद जानानै चान्स दङ स' बेखायनो जि दं सार्टिफिकेट बेजोंनो एप्लाइ खालाम जाहाथे नेक्स्टआव जास्ट प्रेक्टिसखौल' एसे गोरासिन खालाम अब्लानो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन दा बेनोमोन नोंथांमोननि नेक्स्टआव ABNUB कनस्टेबल फैगोन जुदि जुलाइ दानाव जायोबा नोंथांमोननि रानिंआ हमना ला सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बराव जानायनि चान्सआ दङ जेराव 3000 नि बारा पस्टआ थानायनि चान्सआ दङमोन